Hello guys, bang Nurjamado vlog channel I am boy खबर दाबाय to guys दिनैनि भिडिअखौ नोंसोर थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दा नोंसोर नायलांबाय थादो आरो दा नै आङो ना मोनसे आसाम पुलिसनि थाखाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरो दा नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ गोलाव जागोन थेवब्लाबो नायलांबाय थादो नोंसोर गाइसमोन सोलोंनानै लादो दा एसेबां गोबाव जाबायमोन आरोना प्रेक्टिस खालामैया ओमफ्राय दिनैसो फार्स्ट आरो हायलायदो खारनोथ' हाखाला एसे सानथामसोनि उनावसो मोजाङै खारनो हानाय जासिगोन आरोना बिराद मेंगोन खिन्थु गाइस एसे नायलांबाय था बिदि नायनो हागोन नै फोथारखौ फुङाव आरोना बेयो बिदि नायनो हागोन नै लाव बिफां बायदिसिना गायदो दा गाइसमोन नोंसोर नायलांबाय था दा खारगासिनो सोरबा सोरबा आरो आं दासो फैदों नालाय खारनोसै होमबाबो गाइसमोन नोंसोर नायलांबाय थादो आरो दा नै आं गाइसमोन माबायाव मोनफैबाय फिल्डआव नायनो हागोन आरोना जोंनि नैबे एल पि स्कुल जाहैदों जोंनि गामिनि बेवहायनो आंबो फरायदोंमोन सिगाङावहाय नायनो हागोन आरोना बिथिं एल पि स्कुल दङ आरो बिथिंनो नैबेथिं फिल्ड नैबे फिल्डखौ नायनो हागोनथ' जोंनिखौ दा नैबे बिफां गायना होदो गोबां बोसोर जाबाय बे बिफाङा बिदि एसेबां गिदिरानो जायाखै जोङो उन्दैनिफ्रायनो उन्दैयावनो गायना होदोंमोन आरोना दाबो देराखैनो फिसाहैनो दोङो आरो दा बिथिं खारगासिनो सोरबा खारनानै थांसै मानो होनबा बिराद गोबाव जाबाय प्रेक्टिस खालामिया आरो नङाबा हाहैनाय नङाना बेयावहाय खारहैनो बिनिखायनो खालामनो गोनां जायो बिथिं आरो नै दैदिंगि बायदिसिना दङ स्कुलनि आरोना इयो एल पि स्कुलनि दा फिल्डआव मोनफैबाय आरोना गाइसमोन दा नोंसोर नायलांबाय था नै सिं नायनो हागोन नै बिफांफोरखौ आरो बिथिंहाय दोङो स्कुल एल पि स्कुल आरो देनजार खारगासिनो आरोना देनजार खारदो दा नैथिं बेयावनो खारो देनजार खारो माने फुरा हाग्राफोरखौ जामजोबलायहोबाय खारै खारै आंथ' खारनायानो गोबाव जाबाय नालाय बे फुटबल गेलेयो दा भलिबल गेलेथ'दों आरोना सेंग्राफोरा दा गेलेथ'वाखै नायनो हागोन नै आथिं अन्थाइ दोङो देनजार खारदों माने देनजार खारदों आरोना फाखो ब्रैसो खारना थांसै आंबो ओमफ्राय न'आव थांफिनसै नायनो हागोन नै गाइस दा नोंसोर नायलांबाय थादो नै गाइस नै जुथा गानसै जुथायाबो दाम खमिथार मा बुंनो आरो गरिब मानसि नालाय जुथायाबो दाम खमि आरोना बिदिनो खोथा गैया मेटार गैया बेफोरजों माबा खारनो हानायनिसो गोनांथि जि जुथा गानोबाबो गाइसमोन ना जि जुथा गानोबाबो बिदों खारनो हाखागोनानो गोनांथि गैया एसेबां दामि जुथा बायनानै मा लाब जानो बेनिफिट होआदि होबाबो जे इसेबां खरसा खालामनो मा लाब जानो दा बेनिखायनो एसे दाम खमिखौनो 250सोनि बायनानै लाबाय आरोना दिनै दासो सान ओंखारबोदो आरो टाइम दङ गोबां दा नोंसोर नायलांबाय थादो आरोना दा आंनियाव नायदिनोसै Why guys? Cina nak. Kan bayne muza kan ini kan muza apa dalam komputer kan saya dalam kabar ni nak दा बेखौ खाबाय मोजाङै नङाबा गयो आरोना खारबाय थानायावनो गयो माने बेनिखायनो गोरा एसे खानानै लाखानांगौ
गोरा खानानै लाबोला मोजां जायो आरो एसेबां खारनो हानाय नङा दिनै फार्स्ट फाखो बानि मेक्सिमाम आरोना फाखो बा खारगोन आरो थाबगोन ओरैनो थाबाय थास्लायस्लाय प्रेक्टिस खालामनाया मोजांसिन देहाबो मोजां जागोन आरो जि गोरा जादों बेयाव मानो होनबा बिराद माबामोन नालाय टाइट 6 नाम्बारल'सो बियो 6 होनो हागोन आरोना वाव जाबाय हामबाय दासो लोगोफोर फार्स्टआव रेडि खालामना लाबाय खारनायनि सिगां आरोना खारनायनि सिगां खालामनानै लानांगौ खार नङाबा देहायाना साइड इफेक्टफोर होनाय जानो हागौ बेनिखायनो खालामनानै लानांगौ बिदि आरो ओरै खालामनांगौ ओरै मोजां नाङो गाइसमोन बिराद मोजां नाङो आरो दा जोबोद नालाय गोबां खस्थ' खालामनायनि गोनांथि जेरावबो आरो खस्थ' दंखायो बेनिखायनो खस्थ' खालामनांगौ गोबां खस्थ' खालामनांगौ लाजिनानै लाब गैया सैसो नांगौ गुबुनखौ नायनानै दरखार गैया आरोना पुरा सैसो थाबनांगौ होमब्लासो जेबाबो खामानियाव जाफुंनो हायो बेनिखायनो गाइसमोन दा बिदि खालामनानै लाबाय माने बडिखौहाय गरम खालामनानै लाग्रोनांगौ फार्स्टआवहाय नङाबा मोजां जायाना पुरा बे लामायाव खारो आरोना ओमफ्राय बे लामायानो गोबां मेंदो गाइसमोन
मानो होनबा फार्स्ट टाइम खारदों नालाय माबा खारनोसै दिनै फाखोथामल' इसिबां खारा सिनाय अन्थाइखौ सिनायनो हागोन आरो माने मोसौबो थायो बिदि खारदों माने जोबोद मेंबाय दा सोलिगासिनो प्रेक्टिस दालाय गोबोर जाबाय खारखांबाय पुरा मेंबाय आरोना ओमफ्राय दा थांसै न'आवहाय ओरैबायदि मेंबाय वाव गाइस बिदिनो फार्स्ट टाइम नालाय मेंबाय आरोना ओमफ्राय आङो दा न'आव थांनानै दुगैनोसै दुगैनानै कलेजावहाय थांसै आरोना